खुलुमबाय गोजोननाय मोनदों आरो माने बिथांखौ मोननानै जेनेबा जिउखौ दैदेनलांनो थाखायथ' जिउआव सासे जिउनि लोगोनि नांगौ नालाय सुखु दुखु बेखायनो माने बिथांखौ लोगो मोननानै आंनि गासै जेनेबा थांखि जि होसोनाय बा खामानियाव बिथाङानो आंखौ जोबोद हेफाजाब खालामदो आरो बिनि हेफाजाबावनो दिनै आं दा बे एसिस्टेन्ट प्रफेसारखौबो जेनेबा सापर्ट खालामनानै दिनै आङो जानो हाबाय बेखायनो आं गोजोननाय मोनदों आरो जोङो मोजां मिलायनानै संसारखौ जालांनो हाबानो बेखौनो आं गसाइनि सेराव आर'ज खालामो आरो ओमफ्राय बसआबो एसे बुंना होआबा आरो बसआ जानाय नङादां मा बुंनो जोबोर गोजोननाय मोनदों संसार जानाया गोरलै नङा गासैबो मिथिखागौ नंना नङा दा उन्दै समाव संसार जानायफोरासो मिथिगौ बिसोर माबायदि संसार जादों आं सानो आरो उन्दैथाराव संसार जानांगौ दिनै आं उन्दैथाराव संसार जानाय मोनब्ला दिनै आं सासे डक्टरेट लोगो मोननाय नङामोन दिनै आं गोबाव सम थानानै फैबाय संसार जायालासिनो धैर्य हमनानै फैयै भगबाना आंनो ओरैबायदि लुफावना होदो माने सासे डक्टरेट मोननाया सहसनि बाथ्रा नङा आं दाख्लै बावै पाठसालायाव थांदोंमोन जोंनि बर'फोरा मा डक्टरेट मा बेनिथ' जेबो इज्जतआनो गैया नाथाय पाठसालायाव जों सानैजों हाबानि बाजार बायनायाव सासे हारसा दखानिया नोंसोर सानैजों मा नों हाबानि बाजार बानायदों बेखौ नायबाय आरो नों मा मावो बे होनबाय आं डक्टर उमुक आंखौ सोंबाय नों मा आं फर्सआव मावो डिफेन्सआव ओमफ्राय जों सानैबो ओंखारबोबाय जोंखौ लेंहरबाय आरो बे हारसा बोराया लेंहरनानै गांसे डायरिखौ लाबाय डक्टरेट सासे बे बोरै जाखो सासे डक्टरेटआ बेखौ बोरै लोगो मोनो आरो बेखौ बोरै लोगो मोनो ओमफ्राय बेखौ बुंबाय सासे डक्टरेट मानसिया जों एसेबां मोजां रायज्लायदों नोङो जोंखौ एसेबां सनमान होदो सासे दखानिखौ बे माने गुबुन हारिनि सासे डक्टरेटआ मा गुबुन हारिया बिराद मोजाङै नोजोर होना नायो बाट जोंनि बर'आव सोर डक्टरेट सोर मा इज्जा दोननायाथ' गोजाननि बाथ्रा बाट मानसिखौ ओरैबायदि गाज्रि माबायाव खिन्थिनो नागिरो माने बेनिबो हिंसा थागोन आंनिबो हिंसा थागोन दा फेसबुकाव गोबां दावराव जादों जों सानैनि सरसाखौ लानानै आं गोबां बाथ्रा बुंगोन दा मोनायाव दा नङा दा आं फंसे बाथ्रा बुंनि नोंसोरनि सिगाङावनो जेरै बर' हारानि आरो बर' हारानिनि हौवाया 8 बोसोर उन्दै आरो बर' हारानिया हाबा जानानै फिसाय गैया थेवब्लाबो बर' हारानिखौ दिनै हारसाफोरा सोरबा रायो नामा नोंसोरनो बुं रायो 8 बोसोर उन्दै बिनि हौवाया खिन्थु बर' हारानिया हाबा जानानै हौवा गैबोयो खिन्थु हारसाफोरा रावबो राया दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव सरसा खालामदों जेमसा मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंना नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजाहोनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजाहोनो बे जानला मानला उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 थाखायाव मावनाय मानसि एसेबां खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया थाइसेबो थोआ दखना बायनोबो थोआ 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि गैया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थाथों बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बिनि बिमा बिफाया मा जालांनाय बहुद काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बियो दिनै डक्टरेट बिमुं लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबोलायखो आंनि थाखाय बेनो बिराद सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों आंनि फादारनि 3 दादैमोना हेडमास्टर सासेयाबो साइन्सनि मास्टर मादैमोनाबो सब मास्टर बेनि गेजेराव आंबो सासे डक्टरेटखौ आंनि न'आव लाबोनो हादों बे आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो आंनो बेखौ भगबाना होदों सोरबाया होआखै सोरबाया गुबुना लोगो मोनहोलायाखै बेखौ आंनो भगबानासो लोगो मोनहोलायदों दा बेखौनो दुखु मोनो
जोंनि बर' समाजाव आब्रुथि गैयै बानायो रावखौबो रेसपेक्ट होआ दिनै एसेबां गथ'फोरखौ बे मोजां खालामनो नाजायो बरमा कलेजनि साफ्रोमबो स्टुडेन्टआ मोनथिगोन जाय सोलोंजानो मोनदों बे माबायदि फोरोङो आरो जायनि बिमा बिफाया आंखौ गाज्रि मोननो हायो बिनि फिसाला फिसाजोखौनो बे फोरोंनो मोनदों फोरोंगासिनो आरो दाबो गुबुन कलेजाव फोरोंगासिनो दं आरो ओरैबायदि गोसो होनानै गथ'फोरखौ बे माने मोजां लामाथिं लांनो नागिरगासिनो दं बाट बेफोरखौ जोंनि बर' माखासे गथ'फोरा जेबो नाया माबायदि सनमान होनांगौ नाथाय गुबुन हारिया डक्टरेट दोननाय लोगो लोगो बारदावखाङो गुबुन हारिनि मानसिया डक्टरेट दोनबानो बारदावखाङो थारमाने बिसोरो ओरैबायदि सनमान होयो साहा दखाननिफ्राय लानानै फिसा मानसिनिफ्राय लानानै बिसोर सनमान होयो बेखिनियानो आरो आंनि बुंनांगौ गोजोननाय थाबाय कंग्रेसुलेसन